নিজৰ ল'ৰা হিচাপত চকু পানী ওলাই যায় কেতিয়াও মাক বাপেকে এজতে ল'ৰা ছোৱালী এনেকৈ এতিয়া মইতো ভবা নাছিলোঁ ন সিহঁতি অহাটো এসপ্তাহ হৈছিলে ক'ত আছিলে ল'ৰাজন হোষ্টেলত আছিলে আৰু মই থকা হ'লেতো এইখিনি হ'ব দিব নোৱাৰিলোঁ কিন্তু মই কামত যাবলগীয়া ন দিন হাজিৰা কৰি খোৱা মানুহ কামত গ'লোগৈ কামত যোৱাৰ পিছত মোক দুপৰীয়া ফোন মাৰিলে তেতিয়া ইয়াতে ওচৰতে হলকবাৰীতে কৰি আছিলোঁ হয় ফোন মৰাৰ লগে লগে মই আহিলোঁ এনেকুৱা হ'ল বুলি তাত ফোন মাৰিলে তেতিয়া মই আহিলোঁ আহি থানাটো খবৰ দিলোঁ ইয়াত গাঁৱৰ ৰাইজেও বিচাৰিলে ল'ৰাবোৰে নাপালে এতিয়াও বিচাৰি আছে জানো কি কৰে ভগৱানে নাজানে ল'ৰাজনৰ নামটো আপোনাৰ সুৰুজ নাথ আপোনালোকৰ গাঁওখনৰ নাম বাৰেঘৰীয়া শিমলুবাৰী এতিয়া এছডিআৰএফ বাহিনীয়ে বিচাৰি আছে সোৱণশিৰি নদীত হয় मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन अनला दाउ सबाय दाउ अमाजों नारजि मैथा अमा ना बाथोन थारुन ना थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जानबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन